बेबायदि दख'ना लामनाय नुलासो नै बर' गामि नुयो बर' जायगा बर' न'खर सिनायजायो नै बिदि दख'ना लामनायफोरजोंसो दख'नायानो मोनसे नेरसोन ना बामिया नै दखाननिफ्राय लाबोदों 150 थाखा फवा मानैजों जि मोजां सुखाबाय नै साफा खालामबाय बेखौ आरामसे एवसिगोन आं एबार गियोहां बे जायगायावहाय मोदाय सिख्ला ओंखारदों होननायखाय बे जायगायाव फैनो गियो होनदोंहां बे सिख्लाव गाज्रिखौलाय नुजादो जाखांबाय स्टेसन नुदों बाल सिन्दिया जोंब्रै बाराय बिहाजो दा दुंग्लिबाय गोबा आखाइया औ सिन्दिया खामफोरबाय दाखालिनि गोलोमफ्रासैनो बेखौ होनदोंबाल फिथावला फैबाय फिसालाया मिथियाखै लकेल बायदि नुदों प्रग्रामा दहायनो स्टार्ट जादों आङो जा लेट जाबोबाय दख'नानिफ्राय 10थाफोरनिफ्रायनो जादों आङो 11:30 सफैदों गथ'फोरनि मोसानाय क्लास कम्पिटिसन प्राइजबो रानदों मालाय दाख्लैनि गेम गेलेनाया आं बारा लोगो मोनफैयाखिसै दायो नै खन्थाइ आवरायनायनि कम्पिटिसनबो दङ ओरैबायदि गगा मोनखादोंहाय हागा लानो हानाय गैया नुबाय गथ'फ्रा दिनै जोबोद खुसि रंजाखादों मालाय
दोनलांबावोसोनो सैमायानो दोनलांखायो नुवाखै दिस्टार्ब नैबे सैमाया फैफायो बेलाय दैखर ना मा जाखोबाल दालाय बोनो सोंहायो माबायामोन दैखर गैयै समाव लोङो औ लोङोमोन ओरैबायदि मोजां दै स्राय स्राय दुगैनो नै गिदिरबो जायानो बे दैया देरनाबो देरब्रैयाबो बांद्राय अफारबो बिजौखौ नायनालाय ना मोनो बामि साम' मोनो बे दैयाव बेलाय ना बुरनायनि गोजा ना हनै जिं जिं नै हनै बेयाव ना गैया बाल साम' गोजासो नाखिनो जोंफोरासो फैखादोंमोन आरो साम' लांबाय मालाय लाइटआव गसंजोबबाय ओंखाम नाजावनो गथ'फ्रा सोलिफोर जाग्राया अमाखौ जानांगौ गोरलैफोरनि ओंखाम जानाया बिदनाखौ बावबायमोन ए दाउसो जायो भाजा जाया हायो दालिखौला जायो दाउसो जायोलायनो ओमफ्राय बिराद हायो अमा होनबाथाय जालाय थिया दाखालि बिदि जाखादोंना खायसे जाया ओमफ्राय दानिया दाउ जाग्राफ्रा सोर ए अमा जाया बैयाव जायबा हनै रानि मोना सेसखाहाय गोजानावसो जाहैबाय ओंखामाखौनो बे गावबागाव जायगा लाना जाहैबाय हनै औ जाया जायाब्ला एसे मोजां मालाय गावबागाव जायगा सायख' सायख' जाहैबाबो नै साहा जाहैबाय खायसे नै ओइयाव रानिमोन जाहैबाय हनै नायदावखादों नायदावनो हाया जाया होनब्ला ओरै नायदावखादों